जोंना सारायाव बियो थांसिगोन आरोखि ना। फाइनाली जोंनि स्पाइरेल पटेट'। Hey! Hello लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। थ' लोगोफोर, भिडिअखौ नोंसोर जानाय होननानै मिथिबाय जानो हागौ आरो थाम्बनेलाव नुनानै मिथिबाय जानो हागौ। थ' लोगोफोर, दिनै बानायगोन स्पाइरेल पटेट'। बेहाय आलु सोनानै बेखौ साफ्रेनाय जागोन आरोखि ना। दिनैहाय माबायदि बानायो स्पाइरेल पटेट'खौ सोर सोर जाफेराखै आरो सोर सोर जाफेरदों, थेवबो बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। बे मा जिनिस? स्पाइरेल पटेट' बानायग्रा मेसिन। बेखौ नोंसोरो जायफोर नांगौ बानायनो गोसो अनलाइन अर्डारबो खालामनो हायो। फ्लिपकार्ट, एमाजन बायदिफ्राव मोनो। ओरैहाय लोगोफोर, जोंना फंबाया आलुखौ लेबगासिनो आरोखि ना। ओरैहाय जोङो मा बानायनो नागिरदों? मा होनदों बिदिखौ? स्पाइरेल पटेट'। ओइ, ग्रामार मिस्टेक। स्पाइरेल पटेट'। स्पाइरेल ना स्प्रेल? स्प्रेल पटेट' होनबाबो जागोनदां। जायो। लोगोफोर, जोङो रेस्टुरेन्ट बा स्ट्रिट फुड बायदि दखानफ्राव जोङो जायोब्ला साननानै नायदो आरोखि ना, नैबे दरसे आलुनि प्राइसआनो स्पाइरेल पटेट' जायोब्ला नैबे दरसे आलुनि प्राइसआनो जाहैबाय 40निफ्राय लानानै 60 बेफोरबायदि जायो आरोखि ना। 40 थाखा प्राइसनि फैसाजों आरोखि ना जोङो 1 केजि आलु मोनो। 40 थाखानिजोंनो आरोखि ना, 40 थाखा प्राइसनिजोंनो गोबां स्पाइरेल पटेट' दिनै बानायगोन। दिनै ट्राइ खालामगोन फंबाय। स्पाइरेल पटेट'। फंबाया आलुखौ सोनो थाखाय स्टिक बानायगासिनो औवानि। थ' जोंना गासिबो बाजेट जोब आरोखि ना, एभेलेबेल औवा दं। लोगोफोर, नैबे जाहैबाय स्टिक आलु सोनो थाखाय। लोगोफोर, स्पाइरेल पटेट'। ला ला स्पाइरेल पटेट'। जोंना सारायाव बियो थांसिगोन आरोखि ना। वाह फंबाय, वाह, रोंगौ माथो नोंबो। लोगोफोर, थ' नायदो जोंनि स्पाइरेल पटेट' बानायनायखौ। स्पाइरेल पटेट'खौ दिनै जोङो सारायावबाबो बानायथारगोन, ट्राइ खालामगोन, दिनै जाथारगोन। गवा आरोखि ना। वाव! मोनगासिनो आरोखि ना लोगोफोर। अ माय गड, आं सानाखैमोन जे आङो स्पाइरेल पटेट' बानायनायाव साक्सेस जागोन होननानै। थ' दिनै सारायावबाबो जोङो दिनैहाय साक्सेसखौ मोननो हादों आरोखि ना लोगोफोर। नायदो बिसि बरिया जाखो। अबयसे बिदि सारायाव खस्थ' जायो आरोना बानायनो, माने एसे थाव लोमनाय माबा मोनसे बुस्थु नांगौ, बिदि गोथौद्रायाव बिराद दिगदार जायो आरोना। जोंना लोगोफोर फाइनालि स्पाइरेल पटेट'आ लागा ओरैबायदि बरिया गोजा जारेद जारेद जाबाय आरोखि ना लोगोफोर। वाह! एबार जानोसै, नोंथांमोना लुगैदों जानो हागौ। बे जाहैबाय सस आरोखि ना, केचाप। एबार
Okay. Wow. Woo. Finally जोंना ready जानो थाखाय spiral potato. Wow. लोगोफोर. Woo. थ' लोगोफोर ओरैबायदि खस्थ' खालामनानै जोङो बानायबाय आरोखि ना स्पाइरेल पटेट'खौ ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय अरनि खाथियाव थानानै सेस मा जाजोबखो मिथिखागौ आरोखि ना थ' ट्राइ खालामसै फाइनालि जोंनि स्पाइरेल पटेट' ज' जाबाय आरोखि ना लोगोफोर आं बेखौ हारसिं जानोसै मोनजाला मा खदै गथारबाय नामा हा ओइ आया माबायदि दे खोन्थाहरदो भिउवार्सफोरनो माबायदि जादों Hit. हा Cheers. Ready? Enjoy. ओरैनो माइदि बरिया थ' लोगोफोर जोंनि स्पाइरेल पटेट' आरोखि ना लोगोफोर नायनायाव ओरैबायदि खदै गजोबबाय जानो हागौ आरो नोंथांमोनहा थ' नोंथांमोनहा लुगैदोंबाबो मोनजानाय नंलिया आरोखि ना थ' जों जानायखौ इन्जय नायदो इन्जय लादो आरोखि ना लोगोफोर सावना माबायदि ख्राव ख्राव खोनायो सावना Oh my God! दखानाव जास्लायस्लाय बेबायदि न'आव जानाय बेबायदि न'आव बानायनानै ट्राइ खालाम आरोखि ना माबायदि जायो बरिया खालाम ओरैबायदि बरिया 한국 나서 맛이 크라우크라우 뭐야 응? 응? 뭐야 응. 아 아 लोगोफोर ओरैहाय दंबावो आरोखि ना जोबलै हा आंनि जोब्बाय नंगौ ट्राइ खालामनो हागोन आरोखि ना लोगोफोर माने ओरैबायदि इजि ओरैबायदि सिम्पोल आरोखि ना बे आलु स्पाइरेल पटेट'आ जायफोर आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोखि ना बाय बाय